हाय नोंथांमोन, दिनै आं माखासे जिबनाव सोलिबाय थानाय बाथ्राफोरखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ शेयार खालामनो आखायाव लाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, मोनसे लाइक खालामदो, लोगोफोरनो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खावलायनाय थाबाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम नायलांदो। जिउआव मोनसे बाथ्राखौ सानफ्रोमबो गोसोआव लाखि। लोगो बाहागि बयजोंबो खालाम, जेबो बुंनांगौ गैया। नाथाय आसा फोथायनाय गावनि सायावनो जानांगौ। गावनि लामाखौ गावनो नागिरना ला। मानोना नों गावसो मिथिगौ बेसेबां गोजानसिम आवगायलांनो हागोन। आरो रावनिबोफ्राय माब्लाबाबो जेबो आसा खालामनो नाङा, मानोना आसाया सानफ्रोमबो दुखुसो होयो। जायाव गोसोआनो नोंनि, हास्थायनायाबो नोंनि, मावलांनोबो नोंनो नांगोन। गोसोआव ला, बे संसाराव सानफ्रोमबो सानखौसो सालाम होयो। नोंनि मावनाय, नोंनि जौगानायखौ लाजिसो फोनाङो। बेबायदिनो नोंखौ लाजि फोनांनो हास्थायगोन नोंनि मावनाय, नोंनि थांखिखौ बुजिनो रोङि सुबुंफ्रा। नाथाय जायफ्रा मोनदांबाय, अब्ला बिसोरहा लाजि फोनांनो साहस गैयि जायो। जायफ्रानोखि थांना थानायनि मैल'खौ बुजिनो हाया बा नोंखौ बुजिनो हाया, अब्ला बैबायदि मानसिखौसो लाजि फोनां। थारैनो नोंनि समा गोनांथार। बिखौ फालतु खामानि, फालतु मानसिफोरजों बरबाद खालामना दाला। दिनै दानिफ्रायनो गावनि सिमांनि थाखाय आराम्भ खालामदो। गोसोआव ला, जाया मोननायनि समखौ खोमायो, बियो गासै जिउआवनो पस्तायो। मानोना बारलांनाय समा माब्लाबाबो सिगाङाव गिदिंना फैफिना। संसारनि थाखाय साननायखौ दोनदो, गावनि थाखाय सानदो। मानोना जायनि खाथियाव जेबो गैया बेखौ संसारा मिनियो, आरो जायनि खाथियाव गासैबो दं बेखौ संसारा मेगन सायो। बे संसारा नोंनि दुखुआवबो दुखु, सुखुआवबो सुखु। बे जिउआव जों मानसिया सोमोनांथाव। गुबुना गुबुननि जौगानायखौ नायनो हाया, मानसिया मानसिनि आखल आखुखौ मोजां मोना। जों मात्र गावनि मोदोमखौल' मोजां मोनो। बिनिखायनो गोनांथिनि बांसिन रावनोबो ध्यान आरो सनमान होनो नाङा, नङाब्ला जाम्बा होनना नोंखौ रायथिगोन। माब्लाबाबो रावनिबो खोथा खोनानानै गावनि साहसखौ खोमाना लानो नाङा। जेराव साहसजों देरहायो, बिनिफ्रायसो मावफुंनायनि जागायजेननाय जायो। मानोना मानसिनि जिउआव माब्लाबाबो हार मानिनाय थानो नाङा। मानोथो गेलेग्रा फोथाराव जेनब्लाबो खनले खनले नाजाबाय थायो देरहानायनि मिजिं लाना। मानसि जानानै हार मानिग्रा बेक्तिया माब्लाबाबो देरहानायनि बाथ्राखौनो साननो हाया। गोसोआव ला, नोंनि आत्मा फोथायनायानो नोंनि गिदिर हाथियार। जिउआव जुदि नोंहा गाज्रि सम सोलिगासिनो, गोसोखां समनि जेयाव नांदों थारैनो। मानोना आंहा दुखु गैया। परिस्थितिनि खाथियाव हार मानिग्रा आं बै मानसि नङा। जिउनि समस्यानि सान्दुङा जेसेबां गुदुं जाया मानो, नों सिन्ता खालामनाङा। बै सान्दुङा माब्लाबाबो बै सागोरनि दैखौ फोराननो हाया। जुदि नोंहा जिउआव नाजानाय दङब्ला नोंखौ रावबो हमथाना लाखिनो हानाय नङा। जिउखौ लाना माब्लाबाबो अहंकार जानो नाङा। नावआ जेसेबां बोलोगोरा जाया मानो, बेखौ बारहुंखाया सोमावखागोनखा। नावआ गोदोखागोनखा। जों जिउखौ लानानै माब्लाबाबो गिनो नाङा। बबेबा समाव नङा, बबेबा समाव नोंनि मुङा जोंखांगोन। जुदि साहस गोरबोआव थायो, जिउआव फोथायनाय थायो, अब्ला खौरां बिलाइ फानबायग्रा सासे बेक्तियाबो जानो हायो सार आब्दुल कालाम। जुदि नोङो सानना लाबायानो, औ आं देरहागोन, बिदिब्ला रावबो गोहोआ नोंखौ हमथाना लाखिनो हाया। जिउआव जुदि नोङो जेननो गियो, बेबायदिब्ला देरहानोबो आसा खालामनो नाङा। मानोना देरहानो थाखाय परिश्रम आरो फाग्ला बायदि जाथारनांगोन। जुदि नोंहा जिउआव अननाय, मोजां मोननाय, जावरिखांनाय गोसो दं, अब्ला नों गासै खामानिखौ मावफुंजोबनो हागोन। बे संसाराव मानसिफोरा मोनसेल' समस्या। मानसिफोरा गोसोनि साननाय बाथ्राखौ गिदिर गिदिर बुङो, नाथाय बिनि थाखाय जेबो मावा। गिदिर गिदिर सिमांनि महर होयो, नाथाय खामानिनि समाव गावनि आखुआ बेरखांफैयो। जिउआव गाज्रि समा सोरहा फैया, बुजिग्राया बुजि मोनो, गावनि लामाखौ नागिरनानै लायो। नाथाय बुजिनो रोङि बेक्तिया फाव फान्दायना थायो। मोजां जाग्रा आदारखौ बयबो नागिरो, नाथाय आबादखौ रावबो मावा। बेबायदिनो मोजां जिबन, गोजोन जिउखौ बयबो नागिरो, नाथाय परिश्रम रावबो खालामा।
आरो रावबो मावनोबो साना। गावखौनो खनसे साननानै नाय, नोंबो बिसोरनि सासे नामा? जुदि नोंथाङा नङा, बिदिब्ला दिनै दानिफ्रायनो गावनि खामानिखौ मावनो जागायजेनदो आरो पजिटिभ थांखिनि फारसे आवगायलां, अब्ला हास्थायनायनि गोजोननायखौ थारैनो मोनथारगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव लिरना हर। गोजोन्थों।